थारैनो बिटिआरआव सोलायनाया फैमारनाय बायदि नुहुरदों। इउपिपिएलनि उनाव फिन आरोबाव हरनि समाव मैदेरनि गाग्लोबनायाव भुगिनांनाय नखराव बिपिएफ दोलोनि बिजाथि शंकर बसुमतारिया खौरां लाहैदों। थारैनो गोजोनथाव बाथ्रा आरो राजखान्थि हान्जानि लिडारफोरा दुखुनि समाव बेबायदि खौरां लाहैनाय अनसुंथाइ हैनाया बर' हारिखौ एसेब्लाबो सोलायनाय लाबोदों होननानै जों साननांगौ जानानै फैदों। थांनाय हरनि समाव कख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय कख्लाबारि फार्मनि साखाथियाव थानाय नभदिरा 5 नं बालाबारि गामियाव महेश्वर दैमारिनि नखराव हाग्रानि मासे मैदेरा फैनानै एन्जर बोग्लानानै दुलिनि माइखौ लांनानै जाहैदोंमोन। बे जाथायखौ मिथिनानै बिपिएफ दोलोनि बिजाथि शंकर बसुमतारि बिथाङा जाथाय जानाय नखराव थांनानै खौरां लाहैयो आरो बिनि सायाव राहा खालामनानै होगोनखौ फोरमायो। थारैनो कख्लाबारियाव उफ्रा बिसायख'थिनि बारहावाजों ओनसोलाव सोलायनायखौ रोखा नुहुरदों। आङो नायबाय जाथाया नंगौ हरनि 10 रिंगासोआव मासे मैदेर फैनानै बे बिथां दैमारिनि नखराव महेश्वर दैमारिनि नखराव माइ दुलिसे इन्जुरखौ बोख्लाबनानै मासे मैदेरा बे दुलिखौ बामखांनानै लाना थांदों आरोखि लामासिम माइफोरा गलाजोबदों। बेनिफ्राय दुलिया दा गेग्रेबना दङ बहाय माइ साइ जेबो गैलिया माखासेखौ बिथाङा जादोंबो बेनिफ्राय गोग्लैना थानायफोरखौ नखरा एसे खनथुमना लाबोनानै दा लामनो नाजादों। बे जाथाया जोबोद दुखिया नखरनि थाखाय गोरिब नखरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। आं दुखु मोनफादों नखरनि जानानै। बिथांमोननि अनसुंथाइनि थाखाय माबाफोर राहा खालामनो हागोन नामा? आङो डिपार्टमेन्टआव गांसे दरखास्त होनानै जगाजग खालामनो थिनदों आरो NGO दङ लकेल NGO बिथांमोनजोंबो एसे जगाजग खालामनो होदों। आं मिथिनायाव NGOआ नुजाथिफैदों आरो डिपार्टमेन्टनि नलेजाव इतिमধ্যে रेन्जार बिथांनो इनफरमेसन हरबाय होननानै आं मिथिदों आरो आं निजेबो रेन्जारखौ कन्टेक्ट खालामनायनि खोथा आङो सानदों जाहाथे बिथाङा डिरेक्टरजों रायज्लायनानै क्षतिपुरननि थाखाय माबा मोनसे राहा लायो बेनि थाखाय। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बैंक PO, बैंक क्लार्क, बैंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360